खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ सिडली उफ्रा बिसायख'थिनि थाखाय UPPL आरो BPFआ बिजाथिनि मुंखौ फोसावबाय। नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स, भारतारि जनता पार्टी आरो आसाम गण परिषदआ जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय 31 नं सिडली बिधान सभा बियाब LAC इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPL नि नेहाथारि राजु कुमार नार्जारिया फोरमायो दि निर्मल कुमार ब्रह्मआ बे मासियाव बिसायख'थि गेलेगोन। अदेबानि निर्मल कुमार ब्रह्मखौ UPPL नि बिजाथि फोसावबाय। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC नि काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि MCLA नि बारग' सोद्रोमा आरो UPPL नि चिरां जिल्ला कमिटिनि आफादगिरिमोन बिथाङा। गुबुन फारसेथिं BPF हान्जायाबो 31 नं सिडली बिधान सभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि बिजाथि महरै सुद्ध कुमार बसुमतारीखौ फोसावबाय। दायो UPPL आरो BPF नि दावहायाव बबे हान्जाया देरहासार जानो हागोन नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायनो हागोन। बे उफ्रा बिसायख'थियाव आसामाव मोनसे गुवार बिसायख'थि हाबाफारिनि बाहागो, जेराव बङाइगाव, बेहाली, सामागुरि आरो धलाई बियाबफोरावबो बिसायख'थि जागोन। भट होनाया 13 नबेम्बराव जागोन। बेनि उनाव 23 नबेम्बराव भट साननाय जागोन। गेजेट नटिफिकेशननि 18 अक्ट'बराव फोसावनाय जादोंमोन आरो नमिनेशन बिलाइ गथायनायनि जोबथा अक्ट'आ 25 अक्ट'बर। नमिनेशन बिलाइफोरनि नायबिजिरनाया 28 अक्ट'बरनि थाखाय थि खालामनाय जादों आरो बिनायसाफोरा 30 अक्ट'बरनि सिगां गावसोरनि मुं थिसननायखौ बोखारनो हागोन होनना मिथिनाय जादों। नैथि खौराङाव दङ इसिङारि दावराव-दावसिनि गेजेरावनो बङाइगाव उफ्रा बिसायख'थिनि थाखाय AGPआ दीप्तिमयी चौधुरीखौ मुं फोसावबाय। सोलिबाय थानाय दान्थे-बिदान्थे आरो इसिङारि जेंनाफोरनि गेजेराव आसाम गण परिषद AGPआ फैबाय थानाय बङाइगाव उफ्रा बिसायख'थिनि थाखाय मावख'आरि महरै दीप्तिमयी चौधुरीखौ गावसोरनि बिजाथि महरै फोसावबाय। बरपेटा MP आरो बङाइगावनि बारग' MLA फणिभूषण चौधुरीनि बिसि दीप्तिमयी चौधुरीया नखरनि बिबाननि थाखाय सिगाङाव गोसो गैयाब्लाबो नमिनेशनखौ नाजावदोंमोन। मोनसे बिबुंथियाव बिथांजोआ बेखेवना होदोंमोन, जों गावनो टिकेट मोननो नारसिननाय जायाखै। आंहा न'नि बिबान दं आरो बेनिखायनो आं गासैखौबो नायनो लुबैयाखैमोन। बेनि गेजेरावबो आं सुबुंफोरनि खावलायनायखौ नेवसिनो हायाखै। थामथि खौराङाव दङ BTR ओनसोलनि साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय ब्रेकिं निउज। BTRआव टेरिटरियेल आर्मि थिसनथाइ रेलि फोसावदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला ओनसोलारि रौनिया हान्जा BTRनि गासैबो जिल्लायाव गोबां थिसनथाइ रेलि फोसावदों। जुदि नोंथाङा हादोरखौ सिबिनो मोनसे खाबु नागिरदों, अब्ला बेयाव नोंथांनि खाबु दं। रिपर्टनि बायदियैब्ला BTR ओनसोलनि जिल्लाफोराव रेलिनि सम खालारफोरा जाबाय 22 नबेम्बराव कक्राझाराव, 23 नबेम्बराव उदालगुरि, 24 नबेम्बराव तामुलपुर, 25 नबेम्बराव चिरां, 26 नबेम्बराव बाक्सा। लांदां जायगा आरो उदायथि मान थाखोनि सायाव बांसिन फोरमायथिनि थाखाय गोसो गुदुं बिनायसाफोरखौ मावख'आरि टेरिटरियेल आर्मिनि वेबसाइटआव थांनो एबा गावसोरनि जायगायारि थिसनथाइ मावख'जों सोमोन्दो लाखिनो बोसोन होनाय जायो। बे खाबुखौ मिस दाखालाम। बेयो मानगोनां टेरिटरियेल आर्मियाव हाबनो आरो हादोरखौ सिबिनायनि मोनसे खाबु। ब्रैथि खौराङाव दङ BTRआव बारग' NDFI केडारफोरनि थाखाय गिदिर थुलुंगा। मिशन फिन रोदोमखां बिथांखिनि गेजेरजों मैया कक्राझारनि सेरफांगुरियाव बारग' NDFIफोरनि माखासे कअपारेटिभ ससाइटि आफादफोरनो नोगोद 24 लाख राङारि अनसुंथाइनि चेक राननानै होदों BTR सरकारा। बारग' NDFI केडारफोरखौ गोहो होनो थाखाय मोनसे मख'जाथाव आगानाव मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री धनन्जय बसुमतारीया गाहाय हाबाफारि मिशन फिन रोदोमखांनि सिङाव रेबथुमजानाय समबाय आफादफोरनो राङारि अनसुंथाइनि चेक राननानै होयो। मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर'नि नोजोर गोनां दैदेननायाव BTR सरकारा बारग' NDFI केडारफोरनि थाखाय अरायथा जिउ राहानि खाबुफोरखौ जौगाहोनो थाखाय रादाय होनाय। बे राङारि हेफाजाबा समबाय आफादफोरखौ रांखान्थियारि खाबुफोर सोरजिनायाव मदद होगोन, ओनसोलाव गावसोनारनाय आरो दिदोमथिखौ बांहोगोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ गुवाहाटीनि बायजोआव जानाय दुखुनांथाव जाब्रबथायाव सासेनि जिउ खहा, 3 फरायसाफोरा जोखोम। गुवाहाटीनि आसाम डाउनटाउन मुलुगसोलोंसालिनि खाथियाव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायाव गंसे दैनि टेंकारा सामलायनायखौ खोमादोंमोन आरो समबारखालि गोबां गारिफोर आरो थाबायग्राफोरखौ गाग्लोबदोंमोन।
बे जाथाया जायगायावनो सासे स्कुटि सालायगिरिनि जिउ लादोंमोन। फारसेथिं डाउनटाउन मुलुगसोलोंसालिनि साथाम फरायसाफोरा गाज्रियै जोखोम जादोंमोन। थैनाय स्कुटि सालायगिरिखौ मंगल गुप्ता होनना सिनायथिनाय जादों। बे समावनो जोखोम जानाय फरायसाफोर सानै हौवासा आरो सासे हिन्जावसाखौ गोब्राब थासारियाव डाउनटाउन देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। खौरां मोननाय बायदियैब्ला रेबथुमनाय नम्बर AS01MC8420 गोनां दैनि टेंकारा गोबां दै लांगासिनो दंमोन जेब्ला बेयो मुलुगसोलोंसालिनि खाथियाव सामलायनायखौ खोमादोंमोन आरो गुबुन बेसाद लांग्रा गारि मेजिक AS01RC9452 जों सौग्रावदोंमोन। बेनि उनाव टेंकारा AS01DY4186 रेबथुमनाय गंसे स्कुटारजों सौग्रावदोंमोन, जायनि फिथाय महरै सालायगिरिया हरखाबै जिउ गोमायो। सामलायनो हायै गारिया आरोबाव साथाम मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरखौ सौग्रावदोंमोन, जायनि जाहोनाव बिसोर गोब्राबै जोखोम जादोंमोन। पुलिसआ हरखाबै जाथाय जायगायाव सौहैयो आरो बै समनिफ्रायनो टेंकारखौ जब्द खालामो। द'थि खौराङाव दङ खोला कामरुपआव फिसानि सिगाङाव फिसाया बिसिखौ बुथारदों। खोला कामरुपआव मोनसे दुखुनांथाव जाथाय, जाय दुखुनि थासारि सोमजिहोदों। सासे आइजोखौ गावनि फिसाया गावनि 1.5 बोसोर बैसोनि फिसाज्लानि सिगाङाव खास्रि बिस्रियै बुथारदों। बे सोमोनांथाव दायआ अब्ला जादोंमोन जेब्ला कुशल ठाकुरिया मुंनि फिसाया गावनि बिसि मौसुमि ठाकुरियाखौ गोबां खेब गोबौ हाथियारजों गाग्लोबदोंमोन। बे मुगैथाव खामानिनि उनाव बिथाङा गोजोनै 2 किल'मिटार थाबायनानै बिजयनगर पुलिस थानासिम थाङो, आखायाव हाथियार आरो मोखाङाव मिनिस्लु लाना आखाइ दैखांनायसै होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला दायो आयेनारि हाबाफारिया जागायजेनो। सुबुं समाजखौ साननो थाखाय दोननाय जादों दि न्याय खान्थिया कुशल आरो प्रमिलाखौ मा साजा होगोन। आरो बिसोरनि दाय गैयै 1.5 बोसोर बैसोनि फिसाज्लानि इयुनआ मा जागोन, जाय दा बिमा गैयाजासे थालांबाय। स्निथि खौराङाव दङ ग्राहकफोरनो मोसौ बेदर जाहोनायनि उनाव करिमगन्ज हटेलखौ सिल खालामनाय जादों, 4खौ हमदों। आसामनि करिमगन्ज जिल्लानि सेरागि ओनसोलाव गंसे हटेलखौ खुंथायआ सिल खालामदों, जेब्ला ग्राहकफोरा हटेलनि मावफारियाफोरखौ दावनि जायगायाव मोसौ बेदर जाहोनायनि दाय होदोंमोन। बे जाथाया हिन्दुस्तान हटेल एन्ड रेस्टुरेन्टआव जादों, जायनि जाहोनाव रागा जोंखांदों आरो जिल्ला खुंथायनिफ्राय गोख्रै राहा लानो गोनां जादों। हटेलखौ दा सिल खालामनाय जाबाय आरो बे आयदायाव लोब्बा थानायनि सन्देह गोनां 4 सुबुंफोरखौ बिबानगिरिफोरा हमनानै लाखिदों। बे जाथाया रायजो राजानि गेजेराव फैदोंमोन जेब्ला कायसन मुंनि सासे लाइमोन बायगिरिया जानायनि थाखाय राथाबारिसिम थांनाय लामानि खाथिनि हटेलाव थाथ'दोंमोन। कायसननि सानरिखिनि बायदिब्ला बिथाङा मोनसे दाव बेदर अर्डार खालामदोंमोन, बबेखानि जाग्रा आदार जानायनि उनाव बिथाङा सन्देह खालामदोंमोन दि होनाय बेदरा दाव बेदर नङा नाथाय मोसौ बेदरसोमोन। धोरोमारि आबेगनि जाथावना सिफायनायजों गोसो बायनानै कायसोना फाथरखान्थि पुलिस थानायाव मोनसे नेमखान्थि गोनां अजद होदोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला हटेलजों सोमोन्दो थानाय 4 सुबुंफोरखौ हमनाय जाबाय। आलिफ हुसैन, रियाज उद्दिन, सेलिम आहमेद आरो हासान आहमेद महरै सिनायथि होजानाय सन्देह गोनांफोरखौ आथिखालाव बिबानगिरिफोरा जाग्रा मुवाफोरनि गोरोन्थि दिन्थिनायाव बिसोरनि लोब्बा थानायनि सिमाखौ मिथिनो थाखाय सोंथि खालामगासिनो दं।